बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। मैया बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'आ क'क्राझारनिफ्राय फैबाय थानाय समाव बिथांनि एस्कर्ट मटरा साम्फा दैसानि सायाव थानाय दालांआव गेदेर जाब्रबथाय जादों। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव रावहाबो जेबो जोखोम जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ। HSLC आनजाद बोखांनायनि जाहोनाव सासे लाइमोन फरायसुलिया फासि नांना थैदों। थांनाय 18 जुन खालार खालि मेट्रिक आरो HS नि जोबथा आनजादखौ बोखांना होनाय जादों। नाथाय बे समाव गोबां फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बे बिथांखिया मोजां आरो खायसेनि थाखाय गाज्रिबो जादों। बे समावनो सासे फरायसुलिया मेट्रिक आनजादखौ बोखांनायनि थाखाय गोसोआव दुखु मोननानै सहायनो हायैयाव गावखौ फोथैना लानाय दुखुनि खौराङा सोराङाव फैदों। लखिमपुर जिल्लानि कारसन ओनसोलनि माजरखुरि गामिनि रानी गगैया मेट्रिक आनजादखौ सरकारा बोखांना होनायनि जाहोनाव आनजाद लिरनो मोनैनि दुखुजों गावखौ फोजोबना लादों। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला रानी गगैया फरायनायाव जोबोर मोजांमोन। मेट्रिक आनजादखौ मोजाङै फरायना मोजां नाम्बार लानानै उथ्रिसारनो थाखाय गोबां खस्थ' खालामनानै फरायबोदोंमोन। थामथियाव दङ। ADGP हिरेन चन्द्र नाथआ बुंदों, BTR सुक्तिनि उनाव खायसे NDPफोरा हाग्रायाव खारलांफिननाया दुखुनांथाव। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDPनि मोनब्रै हानजा एबसु आरो UBPOजों थामथि बर' गोजोन गोरोबथा BTR सुक्ति खालामनायनि उनाव BTR सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंस्लाबै समावनो खायसे बारग' NDPनि सोद्रोमाफोरा आखायाव हाथियार लानानै नांफिननो हाग्रायाव खारलांफिननाया थारैनो जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायदों आसामनि ADGP हिरेन चन्द्र नाथआ। मैया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय बारग' NDP दैदेनगिरि आरो मावफारियाफोर आरो BTR ओनसोलनि लाइमोनफोरनि थांना थानाय आरो जिउ दानाय राहानि सायाव बिथांखि बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि ADGP हिरेन चन्द्र नाथआ बुङो दि BTR सुक्तिनि दफा बादियै सा 1429 बारग' NDP केडार आरो लाइमोनफोरनि मोननांगौ साफायाव 4 लाख राङारि अनसुंथाइखौ सेप्तेम्बर दानावनो होजोबगोन होनना फोरमायो आरो जायफोरा हाइनास आरो नन हाइनास गसर नांनानै दं बिथांमोनखौबो पुलिस बिफाननि नखर बिफाना नायबिजिरगासिनो दं होननानै फोरमायो। ब्रैथियाव दङ। आसामनि गं 7 जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावनाय जासिगोन। आसाम सरकारा हादरसानि गं 7 जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावनो बिथांखि लादों। COVID-19 नि गाग्लोबनाया बेफोर जिल्लाफोराव खमायनायखौ नुनो मोनाखै। बेनिखायनो बेफोर जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावनाय जागोन होनना फोरमायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बे बाथ्राखौ बुंथिना होदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ बुंथिना होदोंब्लाबो गं 7 जिल्लाफोरनि मुंखौ मख'ना होआखै। बेराफारसेथिं कर'ना भाइरासनि रिपर्ट बादियै गलाघाट, सनितपुर, डिब्रुगड़, तिनसुकिया, बिश्वनाथ आरो काछार जिल्लाफोराव कर'ना जिउसानि गाग्लोबनायखौ बांनाय नुनो मोन्दों। लोगोसे सरकारा COVID-19 नि नेमखान्थिखौ फोसावना होना लेखा गाबोन मंगलबारसिम फालिजागोन आरो गाबोन मंगलबाराव आसाम सरकारा गं 7 जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावनायजों लोगोसे रायजोआव थाखानाय नेमखान्थिखौनो फोलावना थामहिनबा गोदान नेमखान्थि फोसावना होनाय जागोन। बाथियाव दङ। थानेश्वर बर'आ बुंदों, BJP दोलोआ बर'फोरनि राजखान्थिखौ फोजोबनो नाजानायनि इसारा मोननो हादों। आसामनि बर' थामहिनबा हायेननि ट्राइबेलफोरा BSC, BTC आरो BTR गोरोबथा खालामनायनि उनावबो PTCA नि दैदेनगिरिफोरा उदयाचल रायजो दाबिनायखौ गाराखै। गोनांथि जायोब्ला आसामनि गासै ट्राइबेलफोरखौ ज' खालामनानै फिन सोमावसारनो हागौ उदयाचल रायजो दाबिनायखौ। बे बाथ्राखौ बुंथिदों PTCA नि गाहाय नेहाथारि थानेश्वर बर'आ। BTR गोरोबथा जानायनि उनाव बर' थामहिनबा ट्राइबेल माहारिखौ रैखाथि होनायाव सरकारा फेलें जायोब्ला उदयाचल रायजोनि थाखाय सोमावसारफिननो हागौ बेखौ रोखायै बुंथियो थानेश्वर बर' बिथाङा। थानेश्वर बर' बिथाङा बुंबावोदि आथिखालाव बर'फोरनि राजखान्थिया मोजां थासारियाव गैया आरो माहारियारि BJP दोलोआ बर'फोरनि राजखान्थिखौ फोजोबनो नाजानायनि इसारा मोननो हादों। बेनिखायनो बर'फोरनि राजखान्थिखौ फोथांना लाखिनो थाखाय साफ्रोमबो सुबुङानो BTC खुंथाय गोहोआव थानाय गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'आ UPPL एबा BPF राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरि नोजोरजों नायाबालानो बेखौ बर'फोरनि दैदेनगिरि नोजोरजोंसो नायनो खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै।
स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।